खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। बे समाव बीपीएफ आरो जीएसपी दोलोनि मोनसे गिदिर खहा, जेराव लोकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो 5 दानल'सै आरो बे 5 दाननि गेजेरावनो बीपीएफ दोलोनि मोनसे गिदिर खहा। बिजनी ओनसोलाव 900निबो बांसिन बीपीएफ दोलोनि मददगिरि आरो हेफाजाबगिरि लोगोसे दैदेनगिरिफोरा बीपीएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरो बे जगदान हाबाफारियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव बिजनी ओनसोलाव बीपीएफनिफ्राय 900निबो बांसिन इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि थामहिनबा जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। बीपीएफ दोलोआ लासै लासै आरो सानफ्रोमबो लोरबांनिफ्राय लोरबां जागासिनो दं होननानै बे समाव राजु नार्जारि बिथाङा गोख्रों बाथ्राजों फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव इउपिपिएलजों जुजिनो हानाय गोहो जानाय नङा एबा गोहोआ थाहैनाय नङा बीपीएफ दोलोआ होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों राजु नार्जारि बिथाङा। आरो राजु नार्जारि बिथाङा बुंदों फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव इउपिपिएलआ देरहागोना रोखा आरो 100% रोखा जाबाय होननानै बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा फोरमायदों बिजनी ओनसोलाव बीपीएफनिफ्राय 900निबो बांसिन इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थामहिनबा बीपीएफ आरो जीएसपी दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों होननानै बे समाव फोरमायदों। फिन फोरमायबावदों लोकसभा बिसायख'थिनि सिगांनो बीपीएफ दोलोआ लोरबांनिख्रुइ लोरबां जागोन होनना फोरमायदों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। आरो नोंथांमोना बे ग्राफिकनि गेजेरजों नुना मोन्दों गोबां सुबुंफ्रा रोजा सुबुंफ्रा इउपिपिएलनि बिजनी एबा बिजनी जिल्लानि इउपिपिएलनि मावख'आव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लादों। आरो नोंथांमोना ग्राफिकआव नुना मोन्दों बिथांमोना साफ्रोमबो बीपीएफ दोलोनि मददगिरि आरो बीपीएफ दोलोखौ मोजां मोनग्रामोन, नाथाय बीपीएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय होननानै राजु नार्जारि बिथाङा फोरमायदों। लोगोसे बीपीएफ दोलोआ सानफा एनफा सानफ्रोमबो लोरबां जालांगासिनो दं होनना बुंदों। आरो फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ इउपिपिएलजों नांनो हानाय एबा जुजिनो हानाय गोहो थाहैनाय नंला होननानै रोखा बाथ्रा बुंदों राजु नार्जारि बिथाङा। आरो बे हाबाफारियाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंदों बीपीएफ दोलोआ सानफ्रोमबो गुगालांनायनिफ्राय लोरबां जादों आरो फैबाय थानाय समाव बीपीएफ दोलोआबो जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो दं होनना बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया फैदों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना मा बुंदों बे हाबाफारिनि गेजेरजों आरो बीपीएफ राजखान्थि दोलोखौ मा बाथ्राजों थांखिना बुंदों राजु नार्जारिया जों बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बिजनी ओनसोलाव गासै 974 गाहायै बीपीएफनि जे दैदेनगिरिफोर आरो मावथिफोर बिथांमोना जोंनि जइन जादों। बिजनील' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो समस्थियाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि जोंनि इउपिपिएल हान्जायाव जइन जानो होननानै डिमान्ड खालामगासिनो बिथांमोना। रायजोफ्रानो गावजों गाव लिस्ट खालामलायनानै जोंनि हान्जायाव जोंनि हान्जानि निति आदर्श लोगोसे जोंनि हान्जानि दैदेनगिरि कर्मबीर बयजोंबो मोजां मोनजाग्रा बयबोनि गोसो गोरबोआव राज खालामग्रा बयनिबो अरायनिबो अनजाग्रा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे सरकार सोलिबाय थादों जोंनि बिटिआर सरकार लोगोसे इउपिपिएल हान्जा बे जोबोद मोजां दैदेननायनि थाखायनो आरो जोंनि इउपिपिएल हान्जाया सानफ्रोमबो जिहेतु पपुलारिटिया बांबोबाय थादों बिनि थाखायनो जोंनि हान्जायाव जयनिं जानाया जोबनो गैयै दा जइन जागासिनो दं। लासै लासैनो नुगोन नोंथांमोना गुबुन हान्जाफ्रा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुरबलनिफ्राय दुरबल जालांगोन आरो इउपिपिएलआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन। इउपिपिएल हान्जाया देरहागोना एकदम 100% खाथां। बावहाय जोङो मोननै समस्ति इउपिपिएल हिसाबै नङा एनडिए हिसाबै जों गेलेगोन। उदालगुरि दरं उदालगुरिखौहाय एनडिए जानानै गेलेगोन आरो बेयाव जोंहा गासिबो थिके थाखैनो थांजोबोबा जोंहा बिजेपि हान्जानिफ्राय गेलेगोन आरो जोंनि क'क्राझार लकसभा समस्तियाव एनडिएनि जानानै इउपिपिएलआ गेलेगोन आरो एनडिएनि मोखाङाव जोंनि मानगोनां भारतनि गाहाय मन्थ्रि
नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे हादोरा दावगादों जोङो चन्द्रयान मोनसे फाथायहरनो हादों बेबायदि मोनसे थासारियावहाय एनडिएनि मोखाङाव जेबो मोनसे कम्पिटिटर गैया रावबो जोंजोंहाय बादायनो हानाय नङा मोननैबो समस्थियाव बिटिआरनि मोननैबो समस्थियाव जोंहा एनडिएनि केन्डिडेटआ देरहालांगोन आरो क'क्राझाराव जोंनि इउपिपिएलनिफ्रायनो जों देरहागोन बेखौ दाबो फोसावनायनि सम जायाखै बाव एनडिए पार्टिफोरनि गेजेराव जों बावहाय इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि मोनथाम हान्जाजों ज' सावरायलायनानैनो मोननैबो समस्थिनि केन्डिडेटखौ थिग खालामनाय जागोन आरो नोंथांमोना सासे मोजां जे केन्डिडेट मोनगोन बेखौ आसा खालामनानै थाबाय थानो हागोन जोंनि बिजनि जिल्ला इउपिपिएल दोलोनि सिङाव गासै मोनथाम ब्लक दङ सबायझार थुरिबारि आरो मानास सेरफा बे मोनथाम ब्लकनिनो बिजनि जिल्लानि दिनै गाहाय मावखुलियाव 973 सा बिपिएफ जिएसपि एबा अबर' आरो टिएमसि बे राजखान्थि हान्जाफोरनिफ्राय दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि जि जौगालु थांखिजों हाबा मावनाय बे हाबा मावनायखौ मोजां मोननानै समाजाव सान्थि गायसननायखौ मोजां मोननानै गासैबो जाथि जनगोष्ठिया जौगानायनि जांख्लाजों गाखोनानै गावनि समाजखौ गावनि न'खरखौ गावनि हारि माहारिखौ दैदेननायाव खामानि मावलांनो हानायखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों बिनिख्रुइ रंजाथावना बाथ्रा आरो माथो थाबावनो हादों मानोना जाय सान्थिखौ थांनाय 17 बोसोर मानसिफ्रा आसा खालामब्लाबो हाग्रामानि दिनाव मोननो हायैनि थाखाय हाग्रामानि दिनाव सान्थिनि बाथ्रा बुङोब्लानो गावनि जिउनि गिनांनाय थानांनायनि थाखाय जेबो मावनो हायाखैमोन दिनै साक्सेसफुल जानो हादों वी आर भेरि हेपि